बेथ' जोबोद दुखुनांथाव खोथा मानो होनबा जोंबो जोंनि बे रायजो राजाफ्राबो जेब्लानाखि बड'लेण्ड सोमावसारनाय मुभमेन्ट जादोंमोन बै समाव जोंनि रायजो राजाफ्राबो उन जानानै थायाखैमोन जों गोबांबार माने खनथाम एकर्डनि उनावबो जोंनि बे सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लाया दानख'जाबाय बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां जानानै दङ मानो होनबा जोंबो सानदोंमोन एबारनि एकर्डआव जोंबो बिटिआर एकर्डआव थाफानो मोनगोन बेखौ मोनसे आसा खालामनायनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा मिजिं मोनसे लानानै जोंबो बाहागो लाफाबाय थानाय जादोंमोन नाथाय दिनै बे खामानिया जोंनिया थालांनायनि जाहोनाव जों रायजो राजा आरो गोबां गोरों गोरा मेलेमजिबि बिथांमोनाबो बे खामानिनिफ्राय जों उन जानानै दङ दा बेनिखायनो खावलायो जे जोंखौबो जेरैबायदि बुंबाय थादों 6.3 दफायाव थानाय बायदि बिटिआरआव हाबगोन बे खोथाखौ जों नेनानै दङ दा माब्ला हाबगोन बिनिबो जेबो जों थिरांथा मोननाय जायाखै थेवबो जोङो आसा मोनसे खालामनानै जोंनि गासै रायजो राजा बे मोननै जिल्लानि रायजोफ्रा आसा खालामनानै दङ जेब्लानाखि जोंनि ओनसोलाव फैनानै बिथांमोना जाय गिदिर गोलाव बिथांमोना मोजां राव बुंनानै जोंनिफ्राय जोंखौ बेबायदि अलखदाव खोलैनाया बे जोंनि थाखाय साबजाथाव जायाखै मानो होनबा बिथांमोना भटनि समाव जोंखौ मोजां फुस्लायनानै लांनानै जेब्ला सरकार दायो सरकार दानायनि उनाव जोंनि फारसे जेबो अनसुंथाइ गैया दिनैसिम हानि जि रेकर्ड रानदों बेबो जोंना थोजासे जायाखै खावसेया मोनदों खावसेया मोनाखै दा बेखौबो जोंनि रायजो राजाफ्रा सिन्था खालामदों जे बे इयुनाव बेबायदि आरोबाव जोंनि बे राननाय जि डकुमेन्टस हानि बे जाफुंगोन ना जाफुङा जोंहा मोनसे सिन्था जानानै दङ दा बेनिखायनो खावलायो जे जोंनि जिखिनि आद्राया मोननो दंबावो बेखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखाय आं सरकारनिसिम खावलायनाय थायो इन्टारेस्टिं मोनसे सोंलु दा बेयो नंगौ बेयो आसाम सरकारनि मोनसे जों पलिसि होननानै सानदों मानो होनबा जोंनियाव गुन उत्सब जालांबाय गुन उत्सबनि उनाव माखासे रेकर्डखौ सरकारा लानायनि उनावबो जे बेयाव गोबां फरायसा दङ थोजासे मास्टार गैया बेखौ मिन्थिनायनि उनावबो जोंनो फोरोंगिरि हराखै बे सरकारनि माने आं सानो सरकारा जोंखौ माने बर' हारिखौ नाख्रेबनायनि अनगायै जेबो बे पलिसि नङा आं बेबायदि बुंनो सानो बेथ' असम्भब बे माने सरकारनि जिथु होखानाय बायदियै सासे मास्टाराव 30:1 टिचार बे जिनिसा जोंनियाव बे जेबो इमप्लिमेन्ट जायाखै मानो होनबा जोंनाव गोबां फरायसाफोर दङ दा बेनिखायनो जोंनि फरायसाफ्रा जेरैबायदि दावगानांगौमोन बेबायदि दावगानो हायाखै जोंनो थोजासे मास्टार हरो होनबा जोंबो गुबुन जायगानि बा गुबुन हारिफोरबायदि जोंबो दावगानो हागोन आं बेखौ आसा खालामो जोंहा बेखौ बुंनांगौ बे मोनसे दंमोन मोनसे समाव मोनसे खोथा बेरदोंमोन वान्स फर अल होननाय दंमोन आरो माने खनसेनो स्कुलाव माने थालाङालासिनो गभर्नमेन्ट जाजोबनायनि गोरामोन आरो नाथाय बै खोथाया दिनै गोमालांबाय आरो बेराफारसेथिं जिथुनाखि जोंनाव जेनेबा एलपि बेन्चार दङ एमइ बेन्चार दङ हाइ स्कुल बेन्चार दं दा बेफोर हालोदा ओरैबायदि गाज्रि नांगौ समाव जों लेखाबो मोननो थाङा आरो थोजासे जोंनाव माने गथ'फ्रा बिराद दङ फ्राय मथथे गंसे हाइ स्कुल होननाय लोगो लोगो 300 350 गाहाम दङ एमइ स्कुल होननाय लोगो लोगो 400 450 500 गाहाम दङ आरो ओमफ्राय बैफोर गथ'नो जोङो टाइम बायदि लेखाखौ मोना दा बेराफारसेथिं गभर्नमेन्टनिफ्रायबो सुबिदा मोनला आरो बेराफारसेथिं जोंनि स्कुलाबोथ' सोसनजायाखिसै 6.3 आव दा जों आसा खालामदोंमोन माने नैबे गभर्नमेन्टनि गेजेरावनो जेरैखिजाया बे एमअएसआव लिरनाय बायदिब्ला जिथुनाखि थार्ड एकर्ड जानाय नै दाख्लि बिटिआर बे बिटिआरआव माने सोसनजागोन होननानै जों मास्टारफ्रा गोबां आसा खालामदोंमोन नाथाय दिनैसिम ग्रिन सिगनाल जेबो नुनो मोनाखै आरो बिनि थाखाय जोंहा बिराद गिनाय दं दुखुबो दं आं बेखौ आंनिफ्राय दुखु मोननायसो फोरमायो आं बेखौ बारा गोजोनथावना मोना मानो होनोब्ला जोंना खनथाम एकर्ड जाना थांबाय बेफोर आन्दलन खालामनो एथबां जोङो सनितपुर जानानै एसेबां आन्दलन खालामनायाव थांफाबाय थादों समान थांफाबाय थादों जों जिरायाखैमोन गासैबो रायजो राजाफ्रा ज'नो माने एबार थार्ड एकर्डनि थाखाय माबा मोनसे मिजिं लानानै ज' थांफाबाय थादोंमोन नाथाय थार्ड एकर्डआवबो जों थगायजाबाय बे थगायजानायनि थाखाय जोंहा जोबोद गभर्नमेन्टनि सायाव जों सोंखारिदों आरो जोंनि लिडारफोरनि सायावबो जोंहा दुखु मोननाय दङ दाथ' जोंनो हमनानै ला बे ओनसोलनिनो सासे लिडार होननानै बुंजायो दा जोंनि गथ'फ्रानो गोबां माने बे जायगायावनो जोनोम मोननानै एमए पास जाबाय बिए पास जाबाय सोरबा साख्रिबो मोनबावबाय आरो नाथाय बेफोरबायदि जायगाया दिनैसिम ओरैबायदि उन गोलैनानै दङ बिनि थाखाय जोंहा बिराद दुखु मोननाय दं बिटिआर सरकारनावबो आरो आसाम सरकारनावबो दुखु मोननाय दं गथिखे बेफोरबायदिजों गथ'फ्रा निस्सय इडुकेसनखौ मोननो हागोन ना मोननो हानाय नङा बिदिजोंबा 100% मोननो हाया
मानो होनबा गभर्नमेन्टआ ओरैबायदि खालामगासिनो दं बर' बे जिथु गभर्नमेन्ट जानाय फरायसालिफोरखौ बुथारलांनो नागिरनायनि पलिसि लागादों माबोरै लादों होनना बुंबा गंसे फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि ओमफ्राय बे फोरोंगिरिखौनो अफिसाव माबा माबि लायनो लिंहरो खामानि होबाय थायो ओमफ्राय बेराफारसेथिं मोनसे क्लासावनो साबजेक्ट मोननै मोनथाम थायो होमबा 1निफ्राय जागायनानै माबासिम क्लास 5सिम बा बेसेबां मोनबेसे साबजेक्ट जायो होमबा बेफोर इसे बुरजा साबजेक्टखौ सासे मास्टारा बोरै फोरोंनो हागोन बेथ' एखेबारे इम्पसिबल समाव साबेलस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै आं बे आर'नाइ रादाबनि जिथुनाखि मावथि बिथांमोनखौ आं बरायबाय बे समाव बिथांमोन फैनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनि बे ओनसोलनि जिथुनाखि हाल साल बेखौ मिथिनो होननानै आवगायबोदों आरो बे जोंनि ओनसोलाव जानाय जिथुनाखि समस्या बा गोदोनिफ्राय सोलिबोनाय हाबाफारि बेखौ बुंनो आं आवगायबाय दा बेबायदि जोंनि नैबे 2 नं सिजौगुरि गुदि फरायसालियाव साबेलस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि 15थि बोसोरसालिया जथुम्मा बियो मैयानिफ्राय जागासिनो दं आरो दिनै मोनाबिलि बिलिफांनि हाबाफारिजों बेनि हाबाफारिया जोबनानै थांगोन दा बे हाबाफारियाव मैया जिथुनाखि थान्दै मेला जानानै थांबाय बे थान्दै मेलाव आंनि बे बिबान समाव मावबोनाय गासै 2 टार्म्स आं मावबोनाय जाबाय बे 2 टार्म्सआव गासै 6 बोसोर थांबाय 6 बोसोरनि जोबनायाव दिनै मैयानि थांनाय हराव थान्दै मेल बे थान्दै मेलाव जों मोजां बिबानगिरि बिथांमोनखौ सायख'नानै लानो हादों गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांमोन दंमोन गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि सारमोन दं बिथांमोनखौ जों गोदानै आफादनि बिबानगिरि हिसाबै सायख'बाय दा दिनै बे सायख'नायनि उनाव दिनै जा हाबाफारि दिनै सेथि हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिला बेखौ जों दा बावै बिरहोनाय जाबाय साहित्य सभा खुंनाया जोङो खर बिदिनो गामि जोङो जि अनसुंथाइ हायो जोङो बोसोरै बिदिनो खांनानै हरो जोङो बिदिनो मोजाङै मोजां खुंलाङो आरो जोङो रायजो राजाखौ जोङो मोजाङै मोजां आसा फालियो बेबायदिनो मोजाङै मावलांगोन होननानै जोङो बेबायदिनो खुंलांबाय थागोन होननानै जोङो माबायो आसा मानगोनां नै दिनैनि 15थि बोसोरसालिया साहित्य सभा खुंथुमनायाव जोंनि बेलस्रि आनसलिकआव 55था गामि जों मोनसे बेयाव थुनलाइखौ खुंनाय जादों आरो बेजों लोगोसेनो नै दिनैनि बे गोथार जोबथा गेवलां मेलाव 14थि सानाव जोंनि सारमोना जोंनि बे रिपर्टखौ लानो फैदों जों बिथांमोननि सायाव रोजा रोजा हामलायनाय मान बावनाय थाबाय आरो बेजोंनो लोगोसे जों बे थुनलाइखौ 14 नभेम्बरखौ 55था गामिजों जोंहा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननाय जाया ओंखायनो बे साहित्य सभाखौ खुंलांनायाव रांनि गोनांथियाव जों गामियारि न'खरनिफ्राय हानायखिनि थाइसे थाइनै बोखांनानै जों बे साहित्य सभाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय नै दिनैनि जोबथा हाबाफारियाव आगान सुरबाय ओंखायनो गासै जोंनि आलासि बिथांमोनखौबो जोंनि संनाय खावनायाव माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्लाबो जाहाथे गासै रायजो राजाफ्रा जोंनि संग्रा खावग्राफोरखौ जाहाथे अननानै निमाहा होगोन गोरोन्थि जालांनायनि थाखाय आरो नै दिनैनि बे गेवलां मेलावनो फोजोबनो सानबाय जाहाथे जाय आलासि बिथांमोना नुजाथिफैदों जा एसे संनानै होनो हादों बेखौ जाहाथे गासै आलासि नोंथांमोनखौ मुथासेबाबो ओंखाम जालांनो थाखाय खावलायनाय थाबाय आं बेखिनियावनो गासैनिसिमबो रायजो राजा जानाय लोंनाय जोंनि मुलाफोरनि गासिबो मिथिं दावथिङाव संनाय खावनाय सन्था गामिजों जोंनि गामियावनो खांनानै माबानानै बानायनानै जाहोयो रावनिबो जों थाखा फैसा माबानानै मोना गामियावनो खांलायनानै संना खावनानै जायो